मेला खुंनाया गाज्रि नङा। मेलाखौ जोङो बोथोर हिसाबै खुंनांगौ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव जिल्ला बेंगिरिनि गनायथि गैयालासिनो खान्थि बादगायै मेला खुंनानै जुवा गेलेनाय बायदि बायदि गनायथावै खामानिफोरखौ नुनो मोनबोदों। गामि ओनसोलनि सुबुंफोरा बैफोर मेला खुंनायफोरखौ अजद होदोंब्लाबो दिनैसिम खुंबोनायखौ नुबोदों। रायजो राजानि अजद बायदियै क'क्राझार जिल्ला बिसुआ दिनै जिल्ला बेंगिरिनि होबथानांगौनि थाखाय गोसोखां बिलाइ गथायो। जिल्ला बिसुनि आफादगिरि मुस्रि डायमन्ड बरगयारी, नेहाथारि हिटलार बसुमतारीजों लोगोसे जिबन मुसाहारि, फैसालि बसुमतारी आरो गोबां बिबानगिरिफोरा गोसोखां बिलाइखौ गथायो। दिनै क'क्राझार जिल्ला बिएसिआवहाय मेम'रेन्डाम गथायफैदों 15 तारिख मे 2026। दिनै जोङो मेम'रेन्डामखौ गथायदों। बिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जायनाखि आनअकेसनेलि जायनाखि मेला जागासिनो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबैहाय बहुत जायगायावहाय जायनाखि खाथिनि गार्जेनफ्राहाय कमप्लेन हरगासिनो। कमप्लेन हरनाय हिसाबै जोङो दिनैहाय मेम'रेन्डामखौ गथायफैदों। जोंनि मेन उद्देश्यआनो जाबाय बोथोर गैयालासे जायनाखि मेला खुंगासिनो दङ, जायनाखि मोननै ग्रुप जानानै मोनथाम मोनब्रैसो ग्रुपिजम जानानै मेला खुंनाया खोब आरजाथावै समाजाव गनायजाथावै जोङो खोनानो मोनगासिनो। जायनि थाखाय मेला बे जायनाखि आनअकेसनेलि मेला खुंनाय बेफोरनिफ्राय जायनाखि बिथांमोना जानगाराव थाथों। जोङो बोथोरारि मेला जानायखौ जों बादा होआखै। हयथ' नोंगौ दुर्गा फुजा, कालि फुजा, लोखि फुजा जायो, बे बोथोराव जानाया मेलाया जों बेखौ बादा होआखै। जायनाखि बोथोर गैयालासिनो जायनाखि मेला जागासिनो बेनिफ्राय बिथांमोना गोजानाव थाथों। मानो होननानै बुङोब्ला बहुद उन्दैफोरनि जायनाखि सेमेस्टार वाइसनि एग्जाम जानो फैगासिनो दङ। खाथियाव थानाय जायनाखि गथ'फोरनि गार्जेनफोर, जायनाखि एग्जाम जागोननि बिमा बिफाफोर, बिथांमोना बहुद कमप्लेन हरगासिनो। जायनि दारैहाय जोङो गार्जेनफोरनि खोथा आरो खाथि खाला इन्टेलेक्सुयेलफोरनि खोथाखौ लानानैहाय जोङो दिनै मेम'रेन्डामखौ गथायफैनाय जादों। मेला खुंनाया गाज्रि नङा। मेलाखौ जोङो बोथोर हिसाबै खुंनांगौ। खिन्थु मेला खुंनायजों लोगोसे माखासे मानसिफ्राबो बहुद जोङो समाजावहाय गोरोबनानै खामानि मावनाय नुनो मोनो। जायनि जाउनाव दुर्गा फुजायाव दुर्गाखौ जों सिबियो, लोखि फुजायाव जों लोखिखौ सिबियो। खिन्थु जानाखि जा मेला सोलिगासिनो दं बेयाव खुनु नाम गैया, माबा मोनसे मुं टेग गैया। बिथांमोनहा जायखिजाया गोसो जानानै नाम टेग गैयालासिनो मेला होनायनि नामाव माखासे जुवा खेला होगासिनो दङ। बिथांमोना बेफोरबायदि जायनाखि समाजनि जायनाखि गनायजाथावै जायनाखि मेला खुंनायखौ जों बन्द' खालामथ'नाया मोजां। बोथोर फैबा बोथोरजों लोगोसे खाबजानानै बिथांमोना होफिनदों। खिन्थु दा नैबे समाव बिथांमोना मेला जायनाखि बोथोरारि आनअकेसनेलि जायनाखि मेला खुंदों बिथांमोना बेनिफ्राय जानगाराव थाथों।